बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड टाइम्स नावखौ फरायनानै लानाय जाबाय। दिनै बेहाय मिटिङा जोंना मोनथाम सेल दानाय जादों। वमेन सेल, इउथ सेल, ओमफ्राय माइन'रिटि सेल। दा जोङो रावनिबो पार्टिनि एगेन्स्ट नङा। जों माने ज'यै मिलायनानै मावनो होननानैसो बे एपिपि पार्टिखौ दानाय जादों आरो बे सेल मोनथामखौ जोङो दिनै दानानै लानाय जाबाय आरो बेनोसै। সেইটো দল এপিপি দল নতুন দল, সেইটো দলত আমালোকে যোগদান কৰিছোঁ। সেইটো দল ভাল হয়। মই ৰাইজক কৈ আছোঁ যে এই দলত যোগদান কৰিব লাগে। মোৰ কথা আৰু আপনারা জিতবে নাকি এপিপি দলত? হা জিতবে নাকি? 100% জিকিব, 100%। আজি কিমান জন ইয়াতে মিটিং গঠন? ইয়াতে 3-4 জন মানুষ হ'ব। फैबाय थानाय जे जानो गोनां बिटिसि बिसायख'थि बिनि जोंनि जे साखाफारा बे जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। दिनैसिमहालागै जोङो बिटिसि ओनसोलाव थानाय मोन 10 जिल्ला कमिटिफोरखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बिनि सिङाव थानाय गासै ब्लक कमिटिफोरखौ जों दाफुंनानै लानो हाबाय आरो फ्राय प्राइमारि कमिटिफोरखौबो जोङो दाफुंजोबनो हानायखौनो जोङो बुंनानै लानांसिगोन। बुथ कमिटिखौबो जोङो दिनै दानायनि लाहार फाहार जाबाय बा माखासे ओनसोलफोराव जों दानानै लाबाय। दिनै जयनिं हाबाफारिबो लाफादोंमोन नामा? बेयाव जयनिं हिसाबै गैया। जोङो बेवहाय परबजरा आइजो गांखं आरो लाइमोन गांखं लोगोसे माइन'रिटि गांखंखौ जों दाफुंनानै लानो हादों। गोबांथार सुबुङानो जोंनि सिगाङाव मोनसे समाव जों ज'यै खामानि मावबोनायखाय जों बेयाव जयनिं हिसाबै लायाखै। नाथाय गेजेर ससेयाव सासे सानै सोद्रोमाफोरा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोजों दङमोन दंनाया। बिथांमोनहा गाव गावसिनि माबाखौ गोरोन्थिखौ हमनो हानानै आरो जोंनि जे गोदानै दाजानाय दल बे दलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै आरो फैनानै दिनै नैबेयाव बिबानफोरखौ लाफैदों। सिम्बला मा जागोन? सिम्बल हिसाबै जों दा बुंथ'नो हाया। जोङो एप्लाइखौ खालामबाय जों इलेक्सन कमिसनारनिसिम। जोङो टेम्परारि हिसाबैहाय रेजिस्टार खालामनो जों खामानि मावबाय थादों। टेम्परारि रेजिस्टारा जोंनि नैबे फैबाय थानाय इलेक्सननि सिगां जागोन होननानै जों मिजिं खालामदों। केन्डिडेट नोंथांमोना दा दिनैसिमाव रोखा खालामना लाबाय नामा? बेबादि केन्डिडेटखौ जोङो रोखा खालामाखै। नाथाय जोङो थांनाय CWC मिटिङावहाय जोङो मोनसे सिद्धान्त लादोंमोन जे जाय बिजाथिया गोसो गोनां मबे बियाबनिफ्राय गसंगोन बिथांमोनहा आर'ज बिलाइखौ होनो हासिगोन होननानै जोङो बेयाव सावरायलायनानै डिसिसनखौ लादोंमोन। दा बे हिसाबैहाय जोङो नैबे साननैसो सिगाङाव गसाइगाव जिल्ला हिसाबै गसाइगाव जिल्लायाव जिहेतु मोनबा बियाब दङ। बे मोनबा बियाबनिफ्राय जोङो 7 बिजाथिनि आर'ज बिलाइखौ जों मोननो हादों। बिथांमोना देरहागोनखौ आसा खालामदों। रायजो राजाफोरनि जेरोखोम बादि माने सापर्ट अनसायनायखौ जों नुदों बे हिसाबै निस्सय नै देग्लायहाय जे जागोन बे जे इलेक्सनाव एपिपि दला हारसिङै नङाबाबो सोरबा मोनसे दलजों लोगो नांनानै सरकार दानायखौ जोङो रोखा नुदों।